Hello guys, welcome back to my YouTube channel. Này đã Bwrmaya जों ना नै गब्र'ना दङ नै नै आयौ माबायदि हाबदों नै आथिङा बाबारे र' बोरमाया गोदोना दंबोयो आस्ते बोरमाया हाबदोजोब्बाय नै थिखोदो चलो थांदो ओरै चलो चलो हाब्रैबावगौ होनबा चट दासो रैखा नैबाव दुल दुल जाग्लुलायजोब्बायमोन नै नै बेवहायनो दिंग्रा जालायबाय नामा थस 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 दा बिजों ओरै थांबावगोनथ' बियो बिजोंथ' गोरा दंबावो थस माइरिबो ए नैजों गोरानि ओरै हर थस रैखाबावसो ओरैहाय साला नै आथिंफोराव हाबजोबदों